खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भारतनि आइजो क्रिकेट गेलेगिरिफोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि थांखि फोसावनाय दानिया इन्डियान मेन क्रिकेटार्स आरो इन्डियान वमेन क्रिकेटार्सफोरा समान मेच फी मोननो हासिगोन बोर्ड अफ कंट्रोल फर क्रिकेट इन इन्डिया BTCन नि नेहाथारि जेसा बिथाङा बे गोदान थांखिखौ फोसावदों हौवा आरो हिन्जावसाफोरनि गेजेराव फारागथिखौ गैया खालामनो थाखायनो पे इक्विटी पलिसिखौ इमप्लिमेन्ट खालामनानै बे पलिसिनि गेजेरजों भारतनि आइजो क्रिकेट गेलेगिरिफोरनोबो हौवा क्रिकेट गेलेगिरिफोरजों समान फी होनाय जासिगोन फोरमायथिनाय बायदिब्ला भारतनि आइजो क्रिकेट गेलेगिरिफोरा टेस्ट मेचआव 15 लाख रां मोनगोन ओडिआइआव 6 लाख T20 आइ गेलेनायाव 3 लाख रां मोननो हागोन आइजो क्रिकेट गेलेगिरिफोर आरो हौवा क्रिकेट गेलेगिरिफोरनि गेजेराव फारागथिखौ गैया खालामनो थाखाय BCCIआ जि थांखि लादों बेखौ बरायदों भारतनि आइजो क्रिकेट गेलेगिरि हान्जानि बारग' केप्टेन मिताली राज बिथाङा बिटिआरआव फिन मानसि बुथारनाय जाथाय अदालगुरिनि पानेरि पुलिस थानानि सिङाव थानाय 3 नं पानेरि गामियाव बुलमनि कलितानि गोथै देहाखौ मोननो हादों 47 बोसोर बैसोनि बुलमनि कलिताखौ गावनि न' सिङावनो थैनाय हालोदाव बोखांनो मोन्दों जायनाखि बुलमनि कलितानि मोखाङाव गोबां जोखोम नुनो मोननाय जादोंमोन बेनिखायनो बे जाथायखौ बुथारनायनि सन्देह खालामनाय जादों जाथायनि सोमोन्दै पानेरि पुलिस थानायाव खौरां हरनायाव पुलिसआ जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो पुलिसजों लोगोसे डक्टरबो नुजाथिफैनानै बुलमनि कलिताखौ थैबाय होननानै फोसावदों आरो जाथायनि सायाव थार नायबिजिरनो थाखाय गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरदों फोरमायथिनाय बायदिब्ला बुलमनि कलिताया रंसारि बिनोद कलितानि बिसिमोन आरो बिथांमोननिया सानै फिसा दंमोन सानै फिसानि मादाव सासे फिसायाबो रुंसारि जाखाबायमोन दा गुबुन सासे फिसाजों बिथाङा जयैनो थायोमोन नाथाय बिमा बुलमनि कलितायाबो रुंसारि जाबाय थाबैनो बिटिआरआव साख्रिनि थाखाय फोसावथाय होगोन मोनद' बिफाननि थाखाय थाबैनो एडभार्टाइज होगोन BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि बिटिआरआव जेसेबां लांदां पस्ट दं थाबैनो आबुं खालामनाय जागोन आरो मोनद' बिफाननि थाखाय थाबैनो एडभार्टाइज फोसावगोन होननानै बुंथिदों प्रमद बर' बिथाङा बेनि अनगायैबो आद्रा थानाय गुबुन गुबुन बिफाननि थाखायबो जानुवारि दाननि गेजेरावनो एडभार्टाइज होगोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा बेनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि कलेजफोराव गोबां क्राइटेरिया एबा नेमखान्थिफोरखौ जेरैबायदि फालिनांगौ बेबायदि फालियाखै बेनिखायनो आसामनि गिबि मन्थ्रि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बिटिआर सोरखार एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जयैनो सावरायगासिनो दं सावरायलायनायनि गेजेरजों थाबैनो जेंनाखौ सुस्रांनो हागोनखौ आसा खालामो होननानै बुंथिदों प्रमद बर' बिथाङा T20 वर्ल्ड कापआव भारतआ नैथि खेबनि थाखाय देरहासारनो हाबावबाय सिडनी क्रिकेट ग्राउन्डआव खुंजानाय T20 वर्ल्ड कापआव भारतआ नेदारलेन्डखौ फेजेननो हादों 5-6 रानजों भारतआ नेदारलेन्डखौ फेजेननो हादों जेराव नेदारलेन्डनि हान्जाया 123 रान आरो भारतनि हान्जाया 179 रान खालामनो हादोंमोन बेनि मादाव विराट कलिया 62 रान रहित शर्माया 53 रान आरो सूर्या कुमार यादवआ 51 रान खालामनानै भारतनि हान्जाखौ गोरलैनो देरहासार जानो हानायाव मदद खालामदों जाबाय थानाय T20 वर्ल्ड कापआव भारतनि हान्जाया देरहासारनो हानाया बेयो नैथि खेब फरेस्ट राइट्स एक्ट 2006 खौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि दाबिजों खौसेथि बर' सुबुं आफादनि खौरांगिरि मेलाव बाहागो लादों खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीजों लोगोसे बिबानाव थानाय माखासे दैदेनगिरि बिथांमोन खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा बुंथिदों दि जाय सोरखारा हा हु आरो हारि रैखाथि होनायनि खोथा बुंनानै रायजो राजानिफ्राय भट बिनानै गोहोआव दं बे सोरखारानो दिनै गोबां ट्राइबेलफोरखौ होस्रांगासिनो दं गुवाहाटीनि मोननै जायगायाव ट्राइबेलफोरखौ होस्रांबाय बराक भेलियावबो होस्रांबाय बेनि उनाव दा गवालपारा जिल्लायावबो ट्राइबेलफोरखौ होस्रांबाय सुबुंफोरखौ होस्रांनायनि अनगायैबो गय बिफां बेसेन गोसा दंफां लाइफांफोरखौबो एवस्रांदों बेनि अनगायैबो रबार बागानखौबो फोजोबस्रांनो थाखाय DFOआ बिथोन होदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा आरो बेफोर गासैबो प्रणब ज्योति शर्मानि गुवाहाटी हाइकर्टआव PIL होनायावनो जानो मोन्दों होननानै बुंथियो बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि हाग्रा ओनसोलाव थानाय जिब जुनारखौ रैखाथि होनो थाखाय आरो मैदेर थाग्रा जायगाखौ रैखाथि होनो थाखायनो गुवाहाटी हाइकर्टआव प्रणब ज्योति शर्माया PIL होदोंमोन हाग्रा रैखाथि होनायनि खोथा लिरनायनि अनगायैबो गवालपारायाव मैदेर हाथाइनि फालांगि जायो आरो सुबुंफोरा मैदेर बेदर जायो होननानैबो PILआव लिरदों जाय नंखाय होननानै बुंथियो बिथांमोनहा लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावो दि भारत सरकारा ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय फरेस्ट राइट्स एक्ट 2006 खौ बानायनानै होदोंमोन आरो बे फरेस्ट राइट्स एक्ट 2006 नि बायदिब्ला 2005 मायथाइनि 13 डिसेम्बरनि सिगां हाग्रा ओनसोलाव जायफोर थाबोदों
गासैबो ट्राइबेल सुबुंफोरा हानि मोनथायखौ मोननो नांगौ। बे फरेस्ट राइट्स एक्ट 2006आ गुबुन रायजोफोराव इमप्लिमेन्ट जाबाय, खालि आसामावल' जायाखै। बेनिखायनो जेब्लासिम फरेस्ट राइट्स एक्ट 2006आ आसामाव इमप्लिमेन्ट जाया अब्लासिम ट्राइबेलफोरखौ होस्रांनो मोना। जुदि होस्राङोबा बेनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारनाय हाबाफारि लागोन आरो बेनि थाखाय गवालपारानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव मिटिं जागासिनो दं होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। मस्क'आव उदखारिनि गाग्लोबनायजों 25नि जिउ खहा। इरान हादरनि मोनसे मस्क'आव उदखारिया गाग्लोबदों, जायजों 25नि जिउ खहा जादों आरो 40 जोखोम जादों। उनाव बे उदखारि गाग्लोबनाय जाथायखौ इस्लामिक स्टेट ग्रुप उदखारि हानजाया सिमान लादों। रिपर्टनि बायदिब्ला इराननि सिराज सिटियाव थानाय सिरागाव जादों बे गाग्लोबनाय जाथाया। गिबियाव 3 सुबुंफोरा मस्क'नि सिङाव हाबनानै मस्क'आव मावग्रा सासे सुबुंखौ बुथारग्रोदों। बेनि उनाव गोसो बायदि गुलि गावग्लुंदों, जायजों 25नि जिउ खहा जादों आरो 40 जोखोम जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गाग्लोबजानाय मुस्लिमफोरा शिटे कमिउनिटिनि सुबुंफोर आरो गाग्लोबग्रा सुबुंफोरा सुन्नी कमिउनिटिनि मुस्लिमफोर आरो सुन्नी कमिउनिटिनि मुस्लिमफोरानो शिटे कमिउनिटिनि मुस्लिमफोरखौ खनले खनले गाग्लोबबोबाय थादों। कार्बि आंलं पुलिसा 10 कौटि रांनि हिर'इन हमनो मोन्दों। आसाम नागालेण्ड सिमनानि साखाथियाव थानाय दिलाइ तिनियाली ओनसोलाव हमनो मोन्दों। मोनसे स्रोत खौरांनि सायाव बिथा खालामनानै 36 नं राजा लामायाव गंनै गारिखौ सिग्रोमदोंमोन। बेयावनो मोन 100 साबोन थेमायाव थानाय 1 केजि 263 ग्रामनि हिर'इनखौ हमनो मोन्दों, जायनि बेसेना 10 कौटि रां जागौमोन। हिर'इन हमनो मोननायजों लोगोसे 75,000 नोगोद रांबो हमनो मोन्दों आरो बे दायाव 4 सुबुंखौ हमनो मोन्दों। हमजानाय 4 सुबुंफोरनि मुङा फारियै 33 बोसोर बैसोनि डेनियेल केटारे, 27 बोसोर बैसोनि महम्मद साहाबिर आली, 22 बोसोर बैसोनि कापानि एस आरो 36 बोसोर बैसोनि शाहजाहान आहमेद बरभुइया। फोरमायथिनाय बायदिब्ला ड्राग्स फालांगिरिफोरा 1 केजि 263 ग्रामनि हिर'इनखौ डिमापुरनिफ्राय नगावसिम लाबोगासिनो दंमोन। बेनि अनगायैबो गुवाहाटीनि साखाथियाव जराबाद पुलिसा 2500 केजिनि गान्जा हमनो मोन्दों। गुवाहाटीनि जइन्ट कमिशनार पार्थ साराथि महन्त बिथांनि दैदेननायाव आसाम मेघालय सिमायाव गंसे हारियानानि ट्राकआव सिग्रोमनायाव 2500 केजिनि गान्जाखौ हमनो मोन्दों, जायनि बेसेना 15 कौटि रां जागौमोन। आरो बे दायाव 2 सुबुंखौ एरेस्ट खालामनो हादों। 2नि मादाव सासेया ट्राक सालायग्रा, मुङा अशक कुमार, आरो गुबुन सासे हेल्पार, मुङा जितेन्द्र कुमार। रिपर्टनि बायदिब्ला 2500 केजिनि गान्जाखौ मणिपुरनिफ्राय गुवाहाटी फारसे लाबोगासिनो दंमोन। बेयावनो गुवाहाटी पुलिसजों हमजानो गोनां जादों आरो आयेन बेरेखायै फेग्रा मुवा लाबोनायखौ जब्द खालामनो हानायनि मादाव बेयो मोनसे गेदेर जब्द खालामनो हानाय होननानै पुलिसा फोरमायथिदों। एसामिस सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर निपन गस्वामी बिथाङा मैया जोबथा हां लाबाय। फावखुंगुर निपन गस्वामी बिथांनि रुंसारि जानायाव गासै आसामानो दुखु मोननाय फोरमायथिदों। गोलाव सम बेरामाव गोग्लैनायनि उनाव बिथाङा मैया बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। एसामिस सावथुननि मुंदांखा फावखुंगुर निपन गस्वामी बिथाङा 1942 मायथाइनि 3 सेप्तेम्बराव आसाम तेजपुरनि कलिबारियाव जोनोम जादोंमोन। गिबियाव बिथाङा स्टेज एक्टर महरै फाव खालामदोंमोन। बेनि उनाव एसामिस सावथुनाव फाव खालामदोंमोन, जेराव बिथाङा गावनि रोंगौथिजों एसामिस सावथुन मुलुगाव फाव खालामनानै मुंदांखा जानो हादोंमोन। एसामिस सावथुनाव मुंदांखा जानो हानायनि अनगायैबो बिथाङा हिन्दी सावथुनावबो फाव खालामदोंमोन। एसामिस सावथुन आरो हारिमुआव गोबां बिहोमा होनायनि थाखायनो निपन गस्वामी बिथांनो 2019 मायथाइयाव लाइफ इन ए थिएटर एवार्डखौबो गथायनाय जादोंमोन। खुलुमबाय, आं सिबिरानि ब्रह्म। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे जोबोद गेदेर अफार लानानै फैदों। मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास हन्डा श'रुम आरो चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय मोनसे गेदेर अफार फोसावदों। फुजानि थाखाय फोसावनाय जादों बे अफारखौ। नोंथांमोनहा बाइक एबा स्कुटि बायनो गोसो दंबा बे खाबुखौ थाबैनो लानो हागोन। लोगोसे नोंथाङा नोंथांनि जायखिजाया कम्पानिनि गोजाम बाइक एबा स्कुटिखौबो सोलायनानै गोदानै बाइक एबा स्कुटि लानो हागोन। फुजानि अफारफोरा जाहैबाय खम रां होग्रोनानैनो एबा ल' डाउन पेमेन्ट होनानैनो फाइनान्सआव नोंथाङा गारिखौ मोननो हागोन। नोंथांनिया जुदि बेंक एकाउन्ट गैयाबा बेंक एकाउन्ट खुलिनानै होनायनिबो राहा दं। बेसेन नाङालासे मोननै हेलमेट मोननो हागोन। बेनि अनगायैबो स्क्रेच अफारबो दङ। जायखिजाया माबा मोनसे प्राइज मोननो हागोन, जेरै टिभि, साइकेल, कुकार, मिक्सार आरो फुल टेंक पेट्रल नोंथांमोनहा मोननो हागोन। जायखिजाया मोनसेखौ नोंथाङा मोनथारनो हागोन। फुजानि धामाका अफारा थांनाय 5 सेप्तेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 अक्ट'बरसिम थागोन। चिरां जिल्ला बिजनि खामारगुरिनि दानसोरां बर' बिथाङाबो गावनि सिमांनि मटर साइकेलखौ बायनायाव गंनै हेलमेटजों लोगोसे
बेसेन नाङालासे साइकेलबो मोननो हाबाय मानास हन्डा श'रुमा मानिकपुरनि इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्टा दिगाव नोंथाङा जुदि माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9706679347 नङाबा 9401616128 नङाव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन आरो चिरां जिल्लानि काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH हन्डा श'रुमनिफ्राय माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 8720957824 नङाब्ला 9101037416 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन दिनैनि भिडिअ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों